नों नारजि बुदां एसे एनै नांलायनायखौनो न' गारनानै खारो होननानै बुंदों आंखौ। नों आंखौसो दुसिफैदों। न'आवलाय नांलायनायलाय थाखायोलै हाफां, आं बेखौसो बुंदों। नों मा मिथिनो नारजि बुदां? नोंनि बिमा, नों बिमानि फारसे अननाय थाखागोन बुजिखायो आंबो बेखौ। नाथाय नोंनि बिमाया आंखौ सानफ्रामबो लाजि फोनाङो। ओंखाम ओंख्रि गोथाव जाबाबो जायाखै होननानै बुङो। मोनफ्रोमबो खामानियाव दाय दिहुनबाय थायो आरो आंखौ होखारबायानो थायो। दिनैसिमबो नोंजों हाबा जानानै थांनानैबाबो आङो हौवानि न'खौ हौवानि न' बायदि मोननोनो खाबुखौनो मोनासै। नों मा बुजिनो नारजि बुदां? आं माखासे खोथाखौ नोंनो खोन्थाजोबा। अब्लाबो नों नुखायोआनो मालाबा मालाबा आंखौ माबायदि बाहायथारो। हाफां, आं गासैखौबो थिग खालामगोन थौदो। फारसेथिंजाय बानलु बेदांनि हाबायाबो जासिगोन ना। नों गैयाबा बोरै जानांगौ जाखो? थारमाने दायथ'नि थाखायसो नों आंखौ लांफैदों। गावनि हिनजाव महरै हिनजावखौ लांफैयाखै होनबा नोङो? नों गावनि साननानै आंखौ लांफैयाखै आरो ना? बिदि नङालै हाफां, नों जेब्लाबो आंनिनोखा। दा न'आव नों गैयाबा बिसिबां खालि जायो। थौदो न'आव। आं थाङा माथो। जाय मानसिया आंखौ होखारदों बे मानसियानो लांफैफिननांगोन आंखौ। होमबासो थांगोन। हौवा लांफैनायजों जाया। बिखुनजो आंखौ होखारदोंना, बिखुनजोआनो लांफैफिननांगोन। नाथाय आइया बिजिना बेयो फैनो हानाय नङा। बेफोरखौ आं जेबो मिथिया। जायखिजाया आंखौ जाय होखारदों बेसो लांफैनांगौ। नङाबा आं थाङा। आरो आंनि सिगाङाव बेफोरबायदि नुजाथि फैबाय थानाङा नोङो। ओंखारलां। जागोन दे, आं आइखौ लानानै फैगोन। नोंल' मोजाङै थाबानो जाबाय। बे लांफैबानो दों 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 थांगोन आं। जाय होखारदों बेनो लांफैनांगोन आंखौ। आइ हाफां, आंलाय माथो होनबावनो। बिखुनजोनि साजाखौ फिसालानाव दाहोसै नामा? मानो होनोबा जावैसो नारजि बुदाङा बिदि नंथारा। आं जेबो बुंला बेफोरखौ। जायखिजाया बे न'आव आंहा मोजाङै जायगा गैखाया। फिसालायाबो आंखौ सैया जालांबाय। बिखुनजोआथ' आंखौ सैखाया। हौवायाबो माला आंखौ बावगारगोन मा मिथिगौ। दानि जुगाव गावनि हौवायानो आंखौ अनबाय थागोन होननानै सानजाया। माला मा सोलायगोन बेखौबो आं बोरै बुंनो हाबावनो। बेनिखायनो आं गावनो साख्रि मावनोसै। मा साख्रि मावनो ओंखारलायखो आइ? बिखुनजोनि न' गारबोनाय लोगो लोगोनो आङो लामा लामा सानबोखादों आं मा मावनांगौ मा मावनाङा। आं न' सिङाव गाबनानै थाबाय थाग्रा मानसि नङा। बेनिखायनो मोनसे स्कुलाव मास्टार नांगौ जादोंनो, बेखौनो इन्टारभिउ हैनो नागिरदों आं। दे होमबालाय फिसा, नों जेखौ मोजां नुयो खालामबानो जाबाय। आं नोंजों जेब्लाबो दं। आं बुंदों आयै, नों बांद्राय टेनसन लानाङा। नोंसाजो हाफाङा बिराद स्ट्रंखा। नों बांद्राय सानबाय थानाङा। दे होमबालाय। नै मानो सानथिं बाथिं उन्दुलाबायखो? सिखारदो, बे टाइमाव उन्दुनो हामानो। मा एम्फौ अरखांलायखोब्रा नोंहालाय? एम्फौ अरखाङाखैहाय। बे टाइमाव उन्दुनो मोना होननायखायसो आं नोंखौ होजादों दा। मानि उन्दुनो मोना? आङो मबाइलाव नायदोंमोन। मबाइलाव नायनायाव नुदों साननि 2टानिफ्राय मोनाबिलिनि 5टानि गेजेराव जाय उन्दुयो बादुला बादुलि जायो, बिसोरनि खामानिया साक्सेस जायानो। हा? बिराद मबाइल नायग्रा जाथारबायलै नोङो, बिराद ना? हा माथो नायाबालाय। टिउसन मास्टार लाबोनानै होफैनो होननायाबो दाबो टिउसन मास्टारखौनो लाबोनानै होफैला। मोनाखैबालाय माथो खालामनोब्रा? नागिरगासिनो र'। नागिराखै माथो नोङो? नागिरनायबा मा लांखौनो मोनसिगौमोन। आच्छा दे, आं बावनानै थादोंमोन। नागिरनानै लाबोगोन दे आं। दसे आं माबा माबि साननि र'। मोनसे खोथा बाव। मैयालाय माथो फामेखौ खुदुमनो नागिरसोदोंमोननो नोंलाय? हा मानो सिगिबाय थायो नोंलाय? आइला, बिबनांनालाय एसे एदावबायब्रा। बिबनां एदावनायखौनो माबा जाबाय नामाब्रा? अब्लाबो बिदि एदावनाङाहाय। बाजै, आं ओंखाम ओंख्रि सोदोंमोन, ओंख्रि दङना गैया? ओइ, बेखौबो नोमबाजेनाव सोंबाय थागोन ना नों? गावबागाव हारसिं नायनानै जाहैनो हाया। नोमबाजेया रुवाथि नामा? आदाया बाजैखौ अनसोगारदों नालाय। नोंखौबो अनो, मिथिबाय? बादुलि। नों मानसिया बादुलिनिफ्राय बादुलि जालांगासिनो दे दावदै। आरो हांग्रि, दिनैनिफ्राय बिनो ओंखाम ओंख्रिखौनो होनाङा जेब्लासिम बियो नोंजों ओंखाम ओंख्रि संफाया। नङाबा बिनि हाबायानो जानाय नंला। रावबो हौवाया बेखौ लाखिनाय नङा। आरो आं मालाय बेसेबां सोर साबोसे बिबोनांजों नांलायहैबाय थागोन। आदा नों बेफोरखौ साननो नाङा। हाबा जाखांबाथाय मानसिफोरा नांलायलायबायसो थायो, गारलायलायलायोसो। बेनिखायनो आं हाबा जाला। नै फावगालि बिमायाबा होखारजाबायनो नारजि बुदांजों। मा? नारजि बुदाङा हाफांखौ होखारबाय? नङा गारानो मानो बिदि बुंदों नोंलाय? आं नङाखौ बुङा माथो। आंबो खोनायो बेफोरबायदि खोथाखौ। नङाबा नोङो सोंनानै लाहरबानो जाबाय आरो। आइला जामाइला, न'खराव गाज्रि नांलायगासिनो दङ नामाब्रा? बेबा मा जालायखो? आंलाय नोंखौ बुंखायो दे, मालायनि न'खरनि गेजेराव हाबनो नाङा। बेबो हौवा हिनजावनि गेजेराव। दानो नांलायगोन, दानो मोजां जाफिनगोन। आदा नारजि बुदांजों हाफांजों मालाय जेरावबो मालाय एक्सपार्टखा। मालाय नांलायबाबो बुजिफिनलायखायो। आच्छा बारु थाइबानि लारु, बेथ' नंगौ। अब्लाबो न' गारनानै थांलायनाय। हे, हाफाङा रागा जोंनानै थाखै बे ब्लडनो। खुगायाबो बारा थिग नङा ना बेना। हौवाखौ सोरबा हिनजावजों सन्देह खालामलायबायब्रा बियो। बेनिखायनो न' गारनानै थांलायबाय। मानसिखौ लोगो मोनबा एदावनांगौ र'। बेफोरबायदि मालायनि दुखुखौ एदावनो हामाहाय। बिसोरबा सिङाव मा जानानै दङ? मानो एदावनांगौ जाखो नोंहालाय? न'आवनो मा जानानै थायो आरो मालायखौ एदावहैनो नागिरदों। थांलाय आंनि थाखाय बिराद गुसु सरबत बिदि बानायहैलाय।
मादै हिनि आंबो लोंनो लुगैखादों ए फैनाबोद लान्जाय थेमफाट पाट हाफांजों नारजि बुदांजों मा नांलायलायखोब्रा मिन्थिनो लुगैदोंना एसे आंबो आंनि थाखायसो नांलायाखैथ' आंनि थाखाय नांलायनानै गावस्रालायदोंबा आंहा एसे दुखु मोनगोन ना बेनिखायनो एसे खबर लानांसिगोन नारजि बुदांनावनो फन हरग्रोनि र' खिनो ओंखारो गोदों गैया हासुनो ओंखारो नुनो गैया खुगा ओंखारो राव गैया सालाय ओंखारो गन्थं गैया मेगन दङ खुगा गैया खोमा दङ खर' गैया खर' दङ मोदोम गैया मोदोम दङ थाफ्ला गैया थाफ्ला दङ हान्थु गैया हान्थु दङ सिनस्रि गैया हेलौ ओइ नारजि बुदां बहा दङलै आं हाफांनाव फन हरबाय थादोंमोनलै नाङाखै आं खामानियावसो दं आच्छा हाफाङा उनाव रायलायनोसै नामा अके दे गाज्रि नांलाय मारदों नामाब्रा माथो जेबो बुङाखैलै नारजि बुदाङा हाफांनाव फन खालामनि र' नारजि बुदांखौ नागिरफ्लानानै हेलौ ओइ हाफां बहा दङलै नारजि बुदांनाव फन खालामगासिनो दङमोन आं माथो नाङाखै बिमानाव सोंहरबानो जाबाय आरो आंनावलाय मानो सोंदों दान बेवहाय डिस्टार्ब ओहाय लायला जामायला नांलाय मारनानैसो दंथ' आरो मानसिफोरा थारमाने हाफाङा न'आव दंहैयो आंनि थाखायसो नांलायाखैथ' आंनि थाखाय न'आव नांलायनानै गोजान जालायबा आंहा बिराद गाज्रि मोनगोन ना तात मा खालामबावनांगौ जाखो आंलाय सानबाय थाथ'ला र' साननैसो सिरि थाथ'नि आबै प्लिज आइखौ लिंहरफिनदो ना लिंहरफिनगोन दे नोंनि खोथाखौ आंबो मानिगोन नाथाय नोंबो आंनि खोथाखौ मानिनांगोन आबै मा खोथा आबै नोङो एन्टनिय'जों हाबा जानो राजि जानांगोन नाथाय आबै आंथ' एन्टनिय'खौ मोजां मोना आबै एन्टनिय'आ जोबोद मोजां सेंग्रा एन्टनिय' बायदि मोजां सेंग्रा बुहुमाव गोबां खम दङ नों एन्टनिय'जों सानैसो रायलाय आबै होमबानो मोजां मोनगोन नोङो आरो नोङो एन्टनिय'खौ जेब्ला मोजां मोनगोन जुलिनि रादाय खागोन अब्लानो आं नोंसा नोमाखौ न'आव लिंहरगोन आं होमबाना आं नोंसा आइखौ जेबो होना नंगौ आबै नोंबेया एसेबांबो गाज्रि नङा दे न'खरनि मोजांनि थाखायसो सानो आं नोंसोरनि मोजांनि थाखाय सानो बे नोमा हाफांखौथ' नुबाय दा नोङो जेब्लाबो रागायावनो थाबाय थायो नोंसोरनि गासैबो खामानियावनो हेंथा होबाय थायो बेनिखायनो आबै बे बाराव नोम्बैनि खोथाखौ मानिदो जागोन दे आबै दे होमबालाय आं दुगैहैनोसै नोंबो ओंखारनानै रेडि जानानै थाबानो जाबाय एन्टनिय' फैगासिनो बियो जागोन दे आबै आं आइ आरो आबाखौ मालाबाबो गोजानाव थाजानो लुबैया बेनिखायनो आबैनि खोथाखौ मानिनोसै आं जाहाथे आबैया आइखौ न'आव लाबोफिनो गोसो गैयाबाबो एन्टनिय'खौ लोगो हमहैनांसिगोन आं माथो खालामबावनो बाबाय मालाय गोसो गैयाबाबो माबायदि अख्रा खालामथारोब्रा नोंसोरलाय फोरान बिमा फिसानि गेजेराव नोंहा बुंनांगौ जेबो मोन्थाय गैया मा मोन्थाय गैयालै एन्टनिय'आ आंनिबो फंबायब्रा फंबाय असे नङाबाबो आंहा रावबो फंबाय गैया नालाय एन्टनिय'आनो आंनि फंबाय जाबाय बेवहाय गदायानो जायाथों मानो बेनिखायनो आंनि फंबायनि जानानै बुंबायानो थागोन अफिराम सिरि थानो मानो सिरि थानो मालाय एन्टनिय' हाबाखौनो जानो गोसो गैयाबालाय मानो अख्रा खालामगासिनोब्रा सफिरान आं मोजाङैनो मोजां बुंदों एन्टनिय' आरो आंनि गेजेराव दाहाब आंहा एन्टनिय'नि थाखाय मोजांखौनो सानगोन नोंहा नोंनि फसन बायदि हिनजाव लाबोदों आं जेबो बुङाखै नाथाय एन्टनिय'नि बेलायाव जानला माला दा खालामथार नों मालाय हाबाखौनो जानो गोसो गैयाबालाय बे बुहुमाव गासैबो बुस्थुखौ गोसोजों मावजोबनो हाया जोङो गोसोआ जेखौ थिनो बेखौ मावजोबनो हाया बे खोथाखौ एन्टनिय'आबो बुजिनांसिगौ आरो नोंबो बेनिखायनो आं जि मावगोन आंनि खामानियाव दा गसंथाय नोंसोरो नङाबा गाज्रि जागोन खोथाया मा गाज्रि जागोन मा सिगिदोंलाय बिफा बे थफिरामखौ न' सिङाव लानानै थां माथो जोंलाय न' सिङावनो दंखायो अफिराम नों गावनि खोथा सान बिहामजोआ देहा गोरलै बिहामजोखौ आबदाल लाहैथां अंगथ' आरो आंहासो बादालिखौ ताल लानो बावलायलांबाय एन्टनिय' नों जेखौ लुबैयो बेखौ मावबानो जाबाय मालायनि नारसिननायाव जेबो गोसो होनाङा आरो खोनासंदोंबो आयै गावनि गोसोनि लुबैनायखौ फिसालाफोरनि सायाव जाबसिनजोबना होनाङा बिफा नोंबो थां जागोन दे एन्टनिय' नोंलाय बिमानि खोथाखौनो मानिथारला होमबा आं जेसेबां खामानि मावदों बेफोर गासिबो नोंसोरनि थाखायनो मावदों नाथाय आयै आं गुबुनखौसो मोजां मोनो गासिबो मोजां मोननाय बुस्थुखौ जों मोनजोबा मालाबा बलिदानबो होनांगौ जायो आरो आं नोंखौ बुंबायानो दङ पलिटिकेल पावारबो नांगौ आंनो आरो नोंनि थाखायबो मोजां जागोन बे दुरलाय एमएलएनि फिसौखौ हाबा खालामनानै लाबोयोबा जुदि आं हाबा खालामा नों हाबा खालामाबा नों जाय न'खरखौ मोजां मोनदों जाय न'खरनि फिसाजोखौ गोसोथोदों बे न'खरनि मानसिफोरखौनो दुखिया खालामजोबगोन आं बिबायारि खालामजोबगोन आं बेफोरबायदि सानथारो नों आयै नोमाया जेखौ बुङो बेखौ खालामखायो बेनिखायनो एन्टनिय' फिसा फावगालिजों जुलिनि रादायखौ थाबैनो खानांगौ आरो आङो दुरलाय एमएलएजों रायलायहरखाबाय फावगालिखौ लानानै बहाबा बेरायहैथां थां आं थाङा मानो थाङा थांनांगोन नों थाङाबा सोरानिबा दखनाव अरबो नांनो हागौ मा होनदों नों आइ बेफोरखौ आं नंगौखौनो बुंदों बेनिखायनो गारिया ला आरो फावगालिखौ लायथां बेरायहैथां आं मा खालामबावनो आइया आदै सन्थुलानि दखानखौसो सावनो ओंखारबाय माथो आंनि थाखायनो आङो फावगालिनि न'खरखौ खस्थ' होनो गोसो गैया उपाय गैयाबाबो फावगालिखौ लोगो हमफ्लायनांसिगोन आं लासै फावगालिजों रायलायनानै सलुसन नागिरनांसिगोन ओइ एन्टनिय' औ आदा नोङो जुदि हाबा खालामनो गोसो गैयाबा खालामनाङाब्रा
मा हेल्प नांगौ आं होजोबगोन ना आदा नों जिंगा सिनाङा आं गावनि प्रब्लेम गावनो सल्भ खालामगोन दे मालाबाफोर आंनि हेफाजाब नांगौ जायोब्ला बिबानो जाबाय नैबे नों दा थफिरामा जेब्लाबो नोंजों दङ मिथिबाय एन्टनिय नाङा आदा नों बाजैखौ ध्यान होबानो जाबाय बेथ' जागोन दे नों बाजैखौ आं तालानो लाबाय थाखागोन आरो नोंबो बांद्राय गोसोखौ दुखु खालामनानै लाबाय थानाङा नों दा थफिराम दं नों दा जागोन दे आदा बापावो बे आंनि बिमा क्लिअपेट्राया मासे डेन्जारब्रा गिलु बालु बिमा गदाय मोनबायलै माथो आंलाय गावनि फिसालाखौनो जिबायदि खालामो आंखौबो देनां बिदिनो खालामगोन नामाब्रा आंनाथ' बिफा बोराय आंखौ सैया खालामबाय थाखायो न'निफ्राय होखारबाय थायो दासो आलासि गोदान फैसिगोनखाय बोराया जि हाला हाला मिनिगासिनो बेनिखायनो आङो दा जेबो होनथ'ला सिरि थाथ'नोसै आबै फावगालि मोजाङै रायलायबानो जाबाय दे माबाफोर उसुबिदा मोनोब्ला माबाफोर गोनो गोथो जादोंब्ला आंनो खोन्थाहरबानो जाबाय जागोन दे आबै नै एन्टनिय'आ सफैबाय एन्टनिय' औ आबै दे थाबैनो सफैबाय मोजाङानो जाबाय आबै थां गाखोहैदो एसे सिरि सिरि रायलायबासो गोसोफोरा मिलायगोन बिसोरना बिसोर सानैनि रादाया थिग जाबासो आंहा बिजनेस खालामनो हागोन क्लिअपेट्राजों आबै दे फिसौफोर थांदो मोजाङैनो बेरायहैदो दे जागोन दे आबै आयै सोरमोन बिसोरलाय बिसोरो एन्टनिय'जों फावगालि मायाव थांदों बिसोरलाय एसे बेरायथों होननानै हगार हरदों आं नाथाय मानो सेंग्रा सिख्ला नालाय एसे बेरायनो लुगैयो आरोहाय बेरायहैथों नोमानि सायाव एसेबो फोथायनाय गैला होमबा नों नारजि फिसा गोबां खामानि मावबाय थायो नोङो न'आव साननैसो जिरायनानै थाथ'दो आरो आं जिरायनानै थाथ'आ आयै न'आव ओरैनो गोदोसोना थानो मोजां मोनो आं एसेबो थालखौनो लाया गावखौनो बिहामजोआबोथ' एसेबो थालखौनो लानो रोङासै नोंखौ गावहासो हाजोआव थाबाय थायोमोन बियो आयै नों हाफांखौ दासिमबो रागा जोंबाय दङ नामा आं बेखौ जेब्लाबो रागा जोंगोन नुबाय दा एसे बुंनाय लोगो लोगो खारबाय आयै नों हाफांखौ रायदों जेब्ला होखारहरदों जेब्ला नोंनो लायफिनदो आंलाय मानो लायनांगौ जाखो आंहा बेफोरबायदि लायनो सोलाबा गाबागाव खारदों गाबागाव फैथों नोंबो दालायखा आयै आं नोंसोर सानैनि नांलायनायाव मालाबाबो हाबफेराखै आरो आं हाबनोबो गोसो गैया नोंसोर सानैयानो नांलायदों जेब्ला नोंसोर सानैयानो होखारलायदों जेब्ला नोंनो लायफिनदो आयै नङाबा हाफाङा फैफिनानो हाब खारनाय मानसिखौलाय मानोसो नांगौ थाथों आयै हाफाङा आंनि हिनजाव बे खोथाखौ गोसोआव लाखि मा जादु होनानै लाखो बे हिनजावा खालि हाफां सारा दुनिया हिनजाव गदाय गोसो थोखुमायो हिनजाव गदाय लानानै खारो बेहा सासेबो हिनजाव गोसो थोनो रोंलाना एसे भद्रद्र फिसा मोनखो आंलाय रावबो हिनजावखौ नोजोर होनो रोंलायो माबायदि भद्र फिसाला मोनखो बे हिनजाव रांखिनि जेरावबो उदायिखौनो इसेबां गोसो थोथारबायना बियो बेनि थाखायनो बिमानि खोथा मानिलायै थांथों बियो फाख्रिया बहा थाङो आंनो बेफोरबायदि बिहामजो मिन्थिया बे जोनोमाव एन्टनिय'खौबा मोनगोन ना मोना बोरै मोननांगौ जाखो अख्रांनि हाथरखिखौलाय जोंफोरबायदिया आइ जोंलारि आइ माला फैनाय नोंलाय आइ जोंलारि नोंखौ आङो बाहेरनिफ्रायनो गाबज्रिगासिनो नोंसो खोनायाखै मा सानबाय थादों नोंलाय जेबो सानाखै आयै जेबो सानमाराखैना आयै जेबो सानाखै आं ओरैनो बे फरायनायनि एन्ट्रेन्स एग्जामखौसो सानबाय थादोंमोन जोंलारि आइ मा जादों खोन्थालाय नों आंनो खोन्थायाबाबो आं नोंनि गोसोआव दुखु जादों होननानै मिन्थियो आइ सोरबाफोर माबा होनदों नामा ना नोमफायासो रायदों आयै नों मा सानो आफाया आंखौ रायो आंनि आफाया बुहुमनि बयनिख्रुइबो बेस्ट आफा बियो आंखौ मालाबाबो राया बेथ' नंगौ बियो रावखौबो रायनो रोङा मानसियानो जोबोद दद्र माथो बुंनो नोमफाखौलाय आंहा जोबोद लाखि नोमफाखौ मोनदों आयै मोनसे पार्सनेल खोथा सोंनि दे आं नोंनाव नोंहाबोथ' गोसो थोनाय दङमोन ना आयै नोंनि गोसो थोनायखौबोथ' नों मोनाखै जेब्ला नोंनि गोसो थोनाया नोंखौ गारनानै थांदों अब्ला नोङो दुखु जादोंना जायाखैमोन आयै बेफोरखौलाय मा सोंलाबायदों नोंलाय आयै खोन्थालाय गोसोआलाय दुखु मोनो जोबोद दुखु मोनो नाथाय समजों लोगोसे गासैबो थिग जाजोबो नंगौ आयै जायखौ जों गोसो होनानै गोसो थोदों बेखौ मोनाब्ला जोङो थांनानैबो थानो हायोना मानो हाया जानो हायो गोबां खस्थ' मोनगोन गुबुन सोरबा सासेखौ मोजां मोननायनि सिगां गावखौबो मोजां मोननो सोलोंनांगौ आइ जेब्ला गावखौ मोजां मोनगोन नों थांनानै थानो थाखाय अनेक बाहाना नागिरगोन जोङो सोरखौबा मोजां मोनोबानो गोसो थोयोबानो मोनथारनांगौ बेबो नङा बरादाव जुदि लिरनायानो गैखायाबा जों मोना बेनिखायनो सोरबा गोसो थोयोबा बिनि आनजादा मा जागोन बिनि फिथाइखौ माबायदि मोनगोन बेफोरखौ सिगाङावनो प्रिपेयार खालामनानै लाखानांगौ दानि जुगनि मानसि दानि जुगनि गोसो थोनाय माला मा जायो जेबो बुंनो हाया आइ थेंक इउ आयै आंखौ बुजायनायनि थाखाय आं नोंनि खोथाखौ मोजाङैनो बुजिबाय दे होमबालाय मोजांनि बाथ्रा नोमफाया दखानाव लिंहरदों दखानाव दसे थाहैथ'नांगौनो आयौ बावदोंसो आंहा थांनि र'
थां नोंगौथ' आरो थागथियारि जाखाना थानायानो मोजां आंनि जिउआवबा एन्टनिय दङ ना गैया मा मिथिगौ अब्लाबो एन्टनियखौनो नेबाय थागोन आं बेफोरखौ सानबाय थानानै जेबो जानाय नङा जा जानांगौ गासैबो बिथिंनि थाखाय रेडि आं ओइ दुम्फाव खोनासंबाय थिगावा खोनासंथारा मा खोनासंनो दे नोंनो बुंलाय मा खोनासंनो बालनि हौवा नायनाङा होननानै बुंदोंना आं नोंखौ नायाबा जागोन ना माहाजोन हौवा नायखादोंहाय आं बालनि मिथिबायना माहाजोन नङा थगायबा गाज्रि जायो माने थिग थाक आरो मावै दाङै जानो हागोन ओमफ्राय नोङो आंनो मानो हौवा नायबाय थादों जेनेबा आं नोंखौ बेफोरबायदि अबस्थायाव नायनानै थानो बाबायहाय हाबायाव आं नोंनो सयाबिन हैगोन मिथिबाय सयाबिन बस्थासे सयाबिन बस्थासेनि थाखाय नों आंखौ हाबा जाजानो लुगैदों आरो बेखौनो होननांसिगोन ना आंखौ नोङो बिनानाव बा बिब' होननानै साननानै लादोबाल नोंनि थाखाय जि मोजां हौवा नायनानै दोनदों आं फैलाय नै दुम्फाव बेनो ओमफ्राय नामा बेना हंला आरो अननानै बेखौ हंला होननानै बुङो ओइ हंला सिनाखि जाफैदो हंला बियो दुम्फाव आरो दुम्फाव बियो हंला हंलाया बारा खोथा रायलाया आरो दुम्फाव नोंसो रायलायग्रोनांगोन मानो होनोबा हंलाया रायलायनो बासियोनो मा रायलायनो बायो औ रायलायनो बासियो बियो गोनांथार रायलायो ओइ हंला रायलायदो बाल दायो बिराद इम्पर्टेन्ट ना रायलायदो महराबो थिगानो मानसियाबो लोमजायाखै आखाइ आथिं मोदोम गासैबो थिगानो आं फसायबाय थेंक इउ गोजोन्थों ओइ हंला मा खबर मा ओंख्रि जानाय मोजाङै दंना बिदिसो सोंनांगौ मालायनि ओंख्रि जानायखौ मिन्थिनानैलाय आंलाय मा खालामनो मा जाबावगोन नोंजोंबो दुम्फाव बे हंलाया बिदिनो बांद्राय रायलाया नांगौ जखानि खोथाखौल' रायलायो मिथिबाय आरो बिराद मोजां मानसि ओमफ्राय आंनोलाय मानो खोन्थाबाय थादों नोंनि थाखाय फसायदोंना आङो बेनिखायनो खोन्थादों आरो बेसेबां मोजां बांद्राय खोथाबो रायलाया फालथुबो नङा जौबो लोङा माथो मावो मानसियालाय मा मावो खोन्थानानै लादो आंबो मोजाङै मिथियाहाय बे मा मावो बेफोरखौबो जेबो मिन्थियालासिनो आंनो हौवा नायनो लाबोथारनाङाहाय आरो माबायदि बनथमुरा बायदि मानसिबालाय आं फसायाखै रायलायनो बालायग्रा मा मानसि बियो मा मावो बियो एथ' रायलायनो बानाय आंनो सलिया बेफोर फाग्लि बिदि नङाहाय बिनि गोसोआ बिराद साफा नाथाय आंनि गोसोआ मैला हंला बिदिबा बै हिनजाव मोननो नोंलाय मोजाङै रायलायबानो जायोना नों रायलायनो बाबानो हिनजाव मोनगोन ना नों मालायजों रायलायनो बाबाबो हिनजावजों रायलायनो बानाङाबा जेब्लासिम हाबा जाया जेब्लासिम हिनजावा नोंखौ गोसोथोआ अब्लासिम नों फंसेबाबो रायलायनांगोन बाल ओमफ्राय बुंलाय मा खामानि मावो नों बुंलाय मा खामानि मावो नोङो ना आंनि सोंनायासो जायासै बाल माबायदि सोंबा फिननाय होगोन नोङो सोंफिनथारगोन आं हंला नोंनि उदैखौ फिसिनो थाखाय मा खामानि मावो नों आं खन्थाइ लिरो आच्छा नों खन्थाइ लिरनानै ओंखाम मोनजायो आरो दानि जुगाव सोर खन्थाइ लिरो आं सरि नों खन्थाइ लिरोना ओइ हंला नों खन्थाइ लिरनानै दुम्फाखौ जाहोनो हागोन ना हाया आं मोनथिया नोंनि हिनजाव नांमारगौना नांमाराबा हिनजाव नांगौना नाङा नोंनो ओइ बाथामि रथ'लाय नोङो हाबा जानो गोसो गैया होननानै बुंबाय नोंनि थाखाय हिनजाव नागिरा आं मिथिबायना दे नों रायलायनो बादोंबालाय आं बुजिबाय नोङो आंथिं मोखां जादोल' नों जुदि हाबा जानो गोसो दङबा आंथिं मोखां जागोन ओइ हंला एसेबां रायलायनो बायो आरो नोङो हाबाथ' जानो गोसो दङ गावहा ओमफ्राय रायलायनो बाबा जागोन आरो ओइ मा लिरदों आं सिख्लाखौ फसायबाय मोनबा आङो हाबाखौ थाबैनो खालामगोन आयौ बाला नोङो सिख्ला हाबा खालामनो गोसो जादोंबा नों खुगाखौबो बाहायनांगोन बाल मा लिरलायखो सिख्लानि नाम्बारखौ हर नोंलाय दुम्फावनि नाम्बारखौ लानानै मा खालामनो नों रायलायनोनो बायोबा माबायलाय मेसेजाव रायलायगोन अके आं नाम्बारखौ होगोन ओमफ्राय मानसिया खुगाखौबो एसे रायलायनो सोलोंदो बिदि बबाबा थाबा जानाय नङा मिथिबाय बेनिखायनो खुगाखौ बाहायनो सोलों बाला थांनोसैबो होनलाङा माबो होनलाङा मानसि रायलायनो बाग्रा मानसि जात मानसि थायो दे आं बिसोर सानैखौ माब्रै जरा मिलायना होनांगौ जाखो सासेया रायलायो
जाथोहाय अके लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय